बादि जोंनि गोसोखौ अराय गोथार लाखिनानै गोरबो सिंनिफ्राय अनजिमा गैयै स्रां गियान जाखांहोदो जोंनि गोरबोआव फैलायै एबा बावगोमानाय दा सोमजिहोसै मुलुगनि बयखौबो गुबुन गुबुन दा मोनहोसै मुलुगनि हिन्जाव हौवा नों गासैखौनो अराय गोसारनाय महरै नुनायनि गियान होदो जिबिजों जिबि हिंसा निन्दा नांलाय खमलाय दाजाहोसै जों बयबो गावजों गाव थांलायनानै गोजोनै थानो राहा होदो आइ आफा नोंखौ गोजोन होनो जों जब फैसा जेबो मिथिरोङा नोंनो अनसुला नोंनो जोंनि जब फैसा ध्यान धारणा लोमजाग्रा गियान बैरागि गासिबो नों अनब्लासो दान्दिसेयावनो बेबहारिक पारमार्थिक हाबाखौ जाफुंसारनो अमनै गोरबोगिरि पुरुष जोंनि रोङैयाव एबा बिटिसियावबो गोदो गोदायनि अनजिमा गैयै मावनानै मोननाय एबा मावगोनब्ला बे गासिबो गोरोन्थिखौ नोंनि अननायजों निमाहा आइ आफा गुरु जिउ नों अनाब्ला जोंखौलाय सोर अनबावनो जोंहा गुबुन अनसुला रावबो गैला अगियान फिसाफोरनि अनजिमा गैयै गोरोन्थिखौ निमाहा होदो गोसो खुसि जानानै गोजोनदो नोंथ' अराय गोजोनखा जोंनि गाबख'नायखौबो नोंथ' अराय गोजोन खुसियै दंगासिनो दङ जोंखौबो बेबायदि आलो गोजोन गोसो खुसियै लाखिदो नोंखौनो जिउ जिउमा गुबुन नङा गियानजों गले गले खुलुमो सिन्दुर फुननायखौ बानायगोन दा हाथर थोंसै सिन्दुर फुनबाय जानो मिथिया फुनखांबाय माथो न' सिङावसो दोनबाय शांति ओम शांति harus mulai kamani warga jauh dani bangsa lanai disertai segala rukuni ada bersertai daya हाबा होनायनि गेजेरजों जोंजों लोगोसे माखासे हुदा दंबोखायो जायखौ जोङो मावफानांगौ होननानै हाबानि गेजेरजों बे मावनांगौ बायदियै जोथोब होनाय आशीर्बाद होनायनि गेजेरजोंनो जे हौवा गोदान हिनजाव गोदाननो जोथोब होनाय खान्थि दङ बेखौ जोङो लानो थाखाय दन लाबोदों दा बेनि गेजेराव जों बयबो सासे सासे फैलायनानै होलांलायहैयो आरो हौवा बिफायाबो फैदो
아우. 네네. Gila, mau dikuilan apa dulu? Masalah dikuilan apa barang nih? Gila, barang gila. Apa yang kita menurut? Barang gila deh. Ikut naik, ikut lagi. Ikut lagi. Ini semua view.
위에 길라. 봐라. 이 아저씨가 참 좋지요. 여기로. 아, 잠깐. ധൂപ് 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 아니, 신나, 신발을 아 그래. 누가 문을 나라 자고 가고 해야 뭐. 잡아. 영목이 추가 나오나? 잡아. 잡아. Lau từ này từ ba Wila. ra kita anu tu sudah hilang bekerja nang boleh Sananya bang. Ini